So hello guys, welcome back again. आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय जाफिनलायबाय फ्रम चिरांनिफ्राय दा नोंथांमोना सानदों खोमा क'क्राझार थांनायाव माबोरै चिरां फैनाय क'क्राझारखौ आं मैयानो बाय खालामबाय दिनै चिराङाव दंफैयो आरोना सालथेलानाव ओमफ्राय बेनिफ्राय दा गारि गाखोनोसै कासकटारनिफ्राय बेनिफ्राय रङिया थांसै रङियानिफ्राय मोनसे ट्रेन हमलायनोसै आरो गोजाननिफ्राय बेनिफ्राय न'आव सहैगोन गाबोन फुङाव ओमफ्राय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच आरोना क'क्राझाराव इमान अननाय होनायनि थाखाय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय ओइ आमजा स' फाइनालि जों दा थांनो ओंखारबाय आरोना दुगैनो फैबाय ओमफ्राय थांनोसै दा नै जोंना गेजेरफोरा आंखौ दोननो फैदो आरोना ओमफ्राय नै सासे टेक्लाया ओइ थादो जोंहा थांसै बेगफोरखौ सोनोसै दा अट'आव ओमफ्राय अट'निफ्राय कासकटारसिम थांसै कासकटारनिफ्राय डाइरेक्ट माबानि रङियानि बास मोनना मोना नायसै रङियानि बास मोनबाथाय थांसै नङाबा बङाइगावनिफ्राय गारि गाखोनोसै आरो बाय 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 थादो बाय बाय A few moments later. टाइम जाथ'वाखै नालाय नै नोंसोरनि बाजियाव उन्दुना दं आंनि पेन्देयावसो उन्दुना दं बेसेरा उन्दुनो ओंखारसोदों नामा आरोना रङिया स्टेसन ओमफ्राय बेनिफ्रायसो ट्रेन गाखोगोन नालाय जोङो ट्रेनाबो जोबोद गोबावसो दङ खमसे खम 9:50 बेफोरसेयाव ट्रेन दङ आरोना ओमफ्राय दसे नेनांसिगोन दसे माने गोबाव नेनांगोन आरो 5 घन्टा 6 घन्टासो नेबावनांसिगोन आरोना ओंखामबो जायाखै लोङाखै बेनि उनाव जेब्ला ट्रेन फैयो अब्लासो थांनो मोनगोन नालाय नायनोसै ट्रेना बेसे समाव फैयो ओमफ्राय नै नोंसोरनि बाजैया फुरा मेंबाय होननानै थागासिनो आरोना बेसेराबो दहाय फुङाव ओंखाम जानायानो दाबो ओंखाम जायाखै दा मोनायाव आरो मा जानाय नायनायनि मेथाइखौनो बुरजाथार लाखादों आरो नै पलटिंसो मेथाइ लाखादो आरो इयो मा लादो स्मिथ सिगार चिप्स कुरकुरि माबा उदै बुंग्रा बुस्थु लाया माने इयो माबा माबि एकदमबारे गोथावसो नागिरो मानसियानो गाजा हो लोगोसे दिनैनिफ्राय बाय बाय क'क्राझार आरो बाय बाय चिराङाव हाबबोनाय जादों नालाय बाय बाय होनबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना इमान अननायनि थाखाय इमान सापर्ट खालामनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरबाय आरोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय था बेफोरबायदिनो अनबाय था आरोना आंखौ नोंथांमोननि अननाय नङाबा आङो जेबो नङा नोंथांमोना बेफोरबायदिनो अनबाय थाबानो जाबाय नै बेथिं नै सानाबो हाबां जासिगोन आरोना साना हाबसिगोन ओमफ्राय आजिखालि माबाया मा होनथाय सानाबो गुसुं नालाय बेनि थाखायनो साना थाबनो हाबो ओमफ्राय दा 10थायावसो थांनांसिगोन सासे आरो मेकआप खालामगासिनो नै स्टेसनावनो लाजिया रङिया स्टेसनाव नायलाय बोरै लाखिदो मेकआप खालामगासिनो बिथिंसो ओंखारलांसै दसे थानानै दा सायाव दसे थाबावनोसै ट्रेना थांबाय बिथिं खर'ल' आन्था खर' सोलायसिगोन खोमा बेनो जाहैबाय रङिया स्टेसन जियानो जाया दा मोनायाव आराम सहैबानो जाबाय बेखौ सानदों आरो आं गोसो सिङाव जाहाथे खस्थ' जायालासिनो जोबोद गोजानबो नालाय हरसे गाहाम ट्रेन गाखोना बेनि थाखायनो एसे सिन्थाबो खालामदों माने आं हारसिंबाथ' जेबो नङा बाट वाइफआ दं नालाय हिन्जाव दं नालाय बेनि थाखायनो एसे सिन्था खालामनो गोनां जायो आरोना सिटफोरखौबो ओमफ्राय स्लिपार टिकेट दाननो नागिरदोंमोन स्लिपार टिकेटखौ हादिया आरोना ओमफ्राय बुकिं खालामनो नागिरदोंमोन नालाय आङो ओमफ्राय दा एभेलेबल गैथ'ला माने बेनि थाखायनो जोङो टिकेटखौनो दानना लाग्रोबाय आरो आङो ओमफ्राय दा नायनोसै सिट मोनना मोना आरोबाव मिथिला क'क्राझाराव मालाबा फैनाय जागोन जेनेबा दाथ' बुंनो हाला गोजानबो नालाय जायगाया खाथिबाथ' फैबाय थानो हायोमोन मिथिं जोबोद गोजानबो जाहैबाय नालाय क'क्राझारा बेनि थाखायनो फैबाय थानोबो हाया जानो हागौ आरोना ओमफ्राय माला फैनाय जायो नायनोसै हिन्जावाथ' माने फैनो मोनाबा गाबबाय थायो आरो नै ओंखायनो माने आङो फैनो होननानै फैथारदोंमोन आरो फैखांनानैथ' दुगैखायो मानसिया माने नै नायनानै मेकआप खालामगासिनो साइस नंखाया नोङो 2 घन्टा जाबाय दासो देलायखादों नै थाबाय मोनदां
नेनो बरिं मोनथारबाय दाबो जायाखै नेनो बाबायना बायाखै नोङो बायाखै आं मोजांसो मानो नोंलाय नेनो मोजां मोनखायोना आंहासो नेनो मोजां मोना बेनिखायनोथ' नेयालासिनो थाब हाबा जाबाय आंखौ ट्रेना मा मोनसे प्लेटफर्माव फैगोन बेखौ माने हमनानै मोनाखै आरोना दा एनाउन्स होनाय समावसो मिथिसिगोन आंथ' जेनेबा आगोल फैनाय समाव गुवाहाटियाव फैनाय समाव 3 नम्बर प्लेटफर्माव थायोमोन आरोना ओमफ्राय दिनै बेसेयाव थागोनथाय दिनैबो बेयावनो थागोन खोमा गरम बोथोरबा दुगैगौमोन आङो दा दुगैनोबो टाइम गैला न'आव थांनानै गाबोन दुगैखानोसै माने दहायबो दुगैना फैखादों नालाय दा गरमथार मोनदों ना जाय स्टेसन दहाय सिङाव थानाय टिकेट काउन्टार सिङाव थानायाव माने थान्दा मोन्दोंमोन आरोना फांखायानो बेया गिदिर नालाय नै माल गारि माल लांदो गैला लोगोफोर ट्रेन दाबो मोनला मानो दाबो फैया ट्रेनानो माला गाखोनो मोनगोन थांगासिनो आं उन्दुनो ओंखारसोबाय ट्रेन दाबो फैया आरो 2 घन्टा दंबावो थाबाय था बरिंनो मा खालामनो टाइमानो 8:14 जाबाय 8:14 बोरलि नङा माथो The next morning. लोगोफोर फाइनालि लखिमपुर मोनफैबाय आरोना हरसे उन्दुनो मोनाखै हिनजावा फेन्दाव उन्दुनो माने नै दाबो सिखाराखैनो आरोना हालानो माने आङो उन्दुनो मोनखादा न'आव माला मोनहैनो सानगासिनो माने न'आव मोनहैबासो आराम मोनफानोसै अन्थाव बाथाव माबोरै उन्दुना दं नायलाय नै लखिमपुर मोनफैबाय आरोना नै बे जाहैबाय लखिमपुर स्टेसन वाटार टेंक मर्निं जाबाय सान ओंखारथ'वाखै खोमा दा धेमाजि मोनफैबाय लोगोफोर दा बारा गोजान गैला नङा बेनिफ्राय आरो लासिगोन 1.5 घन्टा लाबावगोन नै धेमाजिनिफ्राय बारा गोबाव लानाय नंला आरो बादाम लानो लाजिब्लासो दे स' लोगोफोर दा माने हरसे ट्रेन गाखोनानै मोनफैबाय आरोना जोंनि जायगायाव सिमेन्ट सापरियाव दा आरो बेनिफ्राय मोनसे गारि लानानै थांलायनांसिगोन 20 थाखा भारा लायो बेनिफ्राय थांसै गारि हमलायनानै बारा गोजान जाया आरोना बेनिफ्राय बाइकखौ दोनजोबदों नालाय न'आव बाइकखौ लाबोनानै थांनो हागोन आरोना बाइकजों ओमफ्राय दा आदाखौ लिंहरला बारा गोजान ओंखारला नालाय ओमफ्राय दा गारि मोनखायो ओरैनो आरामसे बेनिफ्राय गारि गाखोनानै आरामसे थांसै सिनार नायाखै नोङो थब्लाखौ मोखांलाय खोबथेबाय थायो मोखां सुनानै र' दै दंना गैयाथाय दै दोङो बेनो जोंनि सिमेन्ट सापरि जोबोर अबस्थाया गाज्रि जादों माथो लेथ्राथार जानो जायगाया गोबाव जाबायना सप्तानैयावनो माने चेन्ज नुखादों माने दाना मोखांफोरखौ आराम सुना लानोसै लेथ्राथारलै सिंस्रियाबो अबस्था गैला आरोना नै इयो साजोब्बाय माने सिंस्रिया उन्दुना फैनो मोनाखैना आङो फुरा हरसेखा
यार आराम नांनानै फेनलासे उन्दुना फैदो फाफ्लियाव उन्दुना फैदो माने पुरा महारानि बायदि आं आदैथिं उन्दुनो मोना टेन्टावनानै ओरै जाबाबो माने आंना खेखेनायो ना इमान रागा जोंदो माने बिराद बिन्दास महारानि बायदि उन्दुना फैदो इटालिया स' लोगोफोर फाइनेलि दा न'आव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय न'आव मोनफैनानै जोबोद गरम नालाय ओमफ्राय आं गस्लाफोरखौ खुलिना लाबाय आरो ना प्लास्टिक बडि दिन्थिनानै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ थुनानै होनो दाबाव ओमफ्राय दा आरो वाइफआ नै ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो ना जानोसै आरामनो दा आथिं आखाइ सुनानै आराम दुगैना लानानै आरामनो जानोसै नै ना भाजा एवदोंमोन दालि आरो आलु संदों आरो ना ओमफ्राय दिन्थिला माने आं सानदोंमोन आरो ना क'क्राझार एफा गोजान जानाय नङा होननानै खाथि होनना सानदोंमोन बा हराव हरसे ट्रेन गाखोनांगो बेनि उनाव आख' रङियानिफ्राय ट्रेन सोलायनांगो बङाइगावसिम आख' बङाइनिफ्राय गारि हमना थांनांगो एफा गोजान जागोन होनना सानाखैमोन आरो ना बेनिखायनो जोबोद गिनाय मोनबाय आरो ना जियानो जाया नायबावनोसै आरो माला थांनाय जायो एबार थांबाथाय मोनसे मिटआप दोनगोन नोंथांमोना लोगो हमनोबाथाय लोगो हमनो हागोन आरो ना दा रावखौबो लोगो हमनाय जादिया लोगो हमनाय जादिया मिन्स दा लोगोखौथ' हमदो आरो ना खायसे खायसेखौ जेनेबा जाय खाथिनि बिसोरखौ लोगो हमनाय जादो जियानो जाया खानाया माला लावगोन सानगासिनो आरो ना खानाय गोजा क'क्राझाराव थांना क्लास खालामना फैनो मोनबाय लेथ्रानो दाना भिडिअखौ आं बेसिमाव दोनथ'नोसै बाय